उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद पुलिसा आयेन बेरेखा जौ आरो गुबुन हादरनि जौनि सायाव गोख्रों राहा लादों। उदालगुरि जिल्लानि माजबाद पुलिसा माजबाद मंगलबार सप्तायारि बाजाराव आयेन बेरेखा जौ आरो बिलाथि जौनि हेंथायै मोनसे हाबाफारि लायो। पुलिसनि सुलुङा फोरमायोदि उदां गलाफोराव आयेन बेरेखा जौफोरखौ बोखांनानै लखबनानै गारनाय जादों। मंगलबार खालि एसआइ अखन चन्द्र शर्मा आरो एएसआइ अफसर आलीजों लोगोसे माजबाद पुलिस थानानि बिबानगिरि नीलभ ज्योति नाथनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हानजाया आयेन बेरेखा जौनि हेंथायै हाबाफारि लायो। अपारेशननि समाव पुलिसा गोबां जौनि गलाफोरखौ सिफायनानै 100 लिटारसो आयेन बेरेखा जौखौ फोजोबस्रांनो हायो आरो बाजारनिफ्राय 45 लिटारसो बिलाथि जौखौ जब्द खालामनो हायो। माजबाद पुलिसनि बेबायदि आगानखौ माजबादनि सांग्रां सुबुंफोरा बाख्नायदों।